हेलौ लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल जसना ब्रह्म क्रिएशन नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव आरोबाव गोसो गोथारजों खेबसे बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङै दं आंबो दासान्दि मोजाङै दं लोगोफोर आं बे मोनसे टपिकखौ लानानै नोंथांमोनजों सावरायनो होननानै बे भिडिअखौ लाबोलायबाय नोंथांमोनहा हयथ' थाम्बनेलाव नुनानै बुजिखाबाय जानो हागौ आं मानि सायाव सावरायनो नागिरदों आं सावरायनो नागिरदों बे दा माने ससियेल मिडियायाव गोबां गोसारनाय इउटुब फेसबुक बोदलाबानो जि घटनाखौ नुयो हिन्जाव सानै बेनिफ्राय हौवा सासे मोनसे बिसिनायाव उन्दुनाय बे टपिकनि सायाव सावरायनो होननानै आं बे भिडिअखौ लाबोदों एक्सुअलि बेफोरबायदि गाज्रि भिडिअफोरखौ आङो लाबोनो गोसो जाया नायाबो आं नाथाय आं माखासे जोंनि बिमा बिफा आरो जोंनि न'खरनि जायफोरबायदि बेबायदि घटना खालामगासिनो दं बिसोरबायदि न'खरनि सुबुंफोरखौ बाय बाहागिफोर आरो न'खरनि बिमा बिफाफोरखौ एसे खावलायहरनो होननानै आङो बे भिडिअखौ लाबोदों दा गोबां समावनो जोंनि हारिनि सेंग्रा सिख्लाफ्रा हमजादों बुजादों बेफोरबायदि गाज्रि खामानियाव थांनानै समाजनि बेरेखा खामानि बेफोरो एसेबां बुजाबोबाय ससियेल मिडियायाव हगारबोजाबाय सेन्देल माला गानहोजाबाय अब्लाबो बेफोर जाथायखौ दिनैसिम मावनो थाखाय फासयाखै जोंनि गुबुन हारिनिफ्राय जोंनि हारियावसो बेफोरबायदि घटनाया बांसिन जानायखौ नुनो मोनबाय गोदो गुबुन हारिनि मानसिफोरखौसो खोनायोमोन जोंनि हारिनि सेंग्रा सिख्लाफ्रानो जा सोरबा हाबा जानाय हिन्जाव हौवायानो जा माने धोरोमखौबो जोंना एसे फोथायनाय दङमोन धोरोमनि सायावबो एसे गिनाय दङमोन समाजखौबो एसे गिनाय दङमोन दा नाथाय बेफोर बिलकुल गैला होननानै बुङोब्लाबो गोरोन्थि जानाय नङा एसेबां घटना जालांनायाव आवगायावबो माने सेन्देल माला गानहोनाय खानाय सिननाय बेफोरबायदि बुनानै बेफोरबायदि घटना खालामनायफोरखौ बुसे बुनानै ससियेल मिडियायाव हगारोब्ला जोङो बुंहरोसोमोन माने बेफोरबायदि घटनाखौ अननानै ससियेल मिडियायाव दालाबो मानोना मालाबा गोरोन्थियाव खेबसे खेबनैया जानो हागौ बेखौ जि जायगायाव जादों बेवहाय राय बु सासन मा पानिशमेन्ट होनांगौ हो नाथाय ससियेल मिडियायाव दा हगार जोंनि हारिखौनो जोंनो फाननानै लानाय जायो जोंहानो लासिंसिं जागोन होननानैसो जों बाथ्राफोरखौ बुंहरोमोन नाथाय दा आंनि मेगनावबो ओरैबायदि बेफोरबायदि सिख्लाफोर नुबाय माने आं दा फोथायबाय आरोखि थारैनो बेफोरबायदि होजानाया ओरैनो नङा आरो बिसोरखौ सासन होनांगौ बुनांगौबो आरो ससियेल मिडियायावबो हगारनानै होमारनांगौ होननानैसो आं दा सानो मानोना गावनि मेगनजों नुनानैसो आं दा फोथायबाय बिराद गाज्रि सेंग्रा सिख्ला दंमारोसै जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि गाज्रि आखुजोंल' नङा गाज्रि आखुल' नङा माने बेफोर गाज्रि आखुजों लोगोसे मा थाफादेरबावो लोंनाय जानाय जौ लोंनाय आरो सिगारेट सोबनाय आरो ड्राग्सफोरबो थाफाबावो बे रोखोम बिराद माने लेथ्रायाव थांबाय ओरैबायदि गोग्लैसोनाय माबायाव थांबाय जोंनि हारिनि माखासे सेंग्रा सिख्लाफ्रा दा बेनिखायनो बेफोर भिडिअखौ जेसेबां होगोन एसेबांनो स्प्रेड खालामनाय जोंनि हारिनि उन्दै लाइमोन गथ' सेंग्रा सिख्ला गथ'फोरनो मिथिहोनायसो जागोन होननानै नाथाय दा जों सानबालाय मा जानो थाखा फैसा एक्सुअलि थाखा फैसायाबो खालामारो जायफोरहा थाखा फैसा बारा बैसोरबायदि सुबुङा बेफोरबायदि खामानियाव थाखा फैसाखौ गारो आरो जायफोरहा थाखा फैसा खम बिसोरो माने बिमा बिफाया दुखु खस्थ' खालामनानै फोरोंनो दोनहरो थाखा फैसा हरनानै गुवाहाटियावनो जा बहाबा जिखुनु जाया सोलोंथाइ लानो मोजां सोलोंथाइ लानो थाखाय बिमा बिफाया थिनहरो सोरखौबा जब मावनो थिनहरो न'खर सालायनो थाखाय नाथाय खायफा बेफोरबायदि गथ'फ्रा थाखा फैसानि लबाव बेफोरबायदि खामानियावसो माने बाहायहैजायो दा बे बाथ्राखौनो आङो बिराद साननानै दुखु मोनखाङो बेफोरबायदि इसिबां जुदि बिबेसार जोंनि समाजाव जानांगौब्ला जोंनि इयुन जोलैफ्रा आरो
माबायदि जाहैबावगोन देनां। बेनिखायनो आङो जोंनि हारिनि बिमा बिफाफोरखौनो एसे खावलायहरदों दिनै, माने गथ'फोरखौ फरायनो दोनहरोब्लाबो गारनानै दोननो नाङा। माने हायोब्ला सम दिहुननानै बै गथ'आ जेराव थायो बेहाय सम सम हायोब्ला हरसे हरनैखौ थाहैफा आरो फ्राय थांलाय फैलाय एसे दृष्टि होनो हायोब्ला खोब मोजां जागोन होननानै आं सानो। आरो हाथ्राब्लाबो बबाव थायो बबाव मायो बेफोरखौ फनजोंनो कन्टेक्टआव लाखिबाय थानो हानाया मोजां। आङो फिसाफोरजों पिजिआव थायोब्लाबो सिंगेल रुमाव थाखायो, अब्लाबो आं मालिकजों रायज्लायनानै सप्ता खनफा गाहाम थाहैफायो। फिसालाजोंबाबो थाफायो, फिसाजोजोंबाबो थाफायो। दा थिग बेबायदिनो बिमा बिफाफ्रा आंहाबो उसुबिदाथार, अब्लाबो आं सम दिहुननानै गेजेर गेजेर थाहैफायो। ओंखायनो आङो गासैबो बिमा बिफा बा बाय बाहागिफोरखौ आङो खावलायहरदों, माने गथ'फ्रा गोरोन्थिखौ मावा नङा मावो। बेनिफ्राय बेबायदि गोरोन्थिया जायोब्ला बिमा बिफाजों लोगोसे गावनाथ' मान सनमान थांजोबखाबाय, बाय बाहागिफ्राबो गासिबो मान सनमाना थांफाजोबो। बेनिखायनो न'खरजों लोगोसे बिमा बिफाजों लोगोसे बाय बाहागिफ्राबो एसे गुरुत्त' हो। दा गुवाहाटियाव जेसेबां फरायनो थाहैदों, बायदिसिना जब मावनो थाहैदों, गासिबखौबो माने बे साफा सानै आखल गाज्रि हिनजावसा हौवासाफोरनि थाखायनो माने गासिबखौबो गाज्रिसो होननानै, माने फोथायजाला होननानैसो गासिबो मानसिफ्रानो सानोसै। नाथाय दङ बिराद मोजां मोजां गोथार गोसोनि गथ'फोरबो दङ, जायफोर गथ'फ्रा माने फरायनायावल' गोसो होयो आरो जायफोर गथ'फ्रा माने बेफोरबायदि आखुनि थाखाय बिराद समाजखौ माने गिख्रंथाव मोनबाय बिसोरबो, माने समाजखौ लाजिनाय मोनबाय आरो बिराद दुखु मोनबाय बिसोरबो। दा साफा सानैया बिराद मोजां मोजांबो दं, नाथाय साफा सानैया ओरैबायदि गाज्रि गाज्रि आखुनि, गिदिर होननानै गिदिरखौ मानिनो रोङा, हाजारखि बेबायदि हमनानै बुजालाय ससियेल मिडियायाव होजालाय बिसोरो जेबो गिनो रोङा आरो धोरोमखौबो बिसोरो गिनो रोङा। बै समाव जोंनि हारिया मा फोथायनाय दङमोन, माने बेफोरबायदि गाज्रि गाला जायोब्ला, सुवा सुथियाव थाङोब्ला न'खराव बिपद आफद जायो, बेमार आजार जायो, न'खराव निदान आफोदा जोबनो रोङा होननानै मोनसे फोथायनाय दंमोन। आरो बे फोथायनायजोंनो बयबो बेफोरबायदि गाज्रि खामानियाव रावबो इसां आगान सुरामोन। आरोबाव जोंहा मोनसे समाव बेफोरबायदि गाज्रि गालाखौ माने सासन खालामनो थाखाय मोननैसो आफाद दंमोन, जेरै BLT आरो NDFB। बे NDFB आरो BLT जेब्ला दङमोन बै समाव, नाथाय बेफोरबायदि गाज्रि गालाया बारनो हायाखैमोन। दा बायदियाव बिसोर थानायमोनब्ला बेबायदि गाज्रि गालाया बिगुरा जिनानै हाराया खैथा दं गासिबो बायग्लिजोबगौमोन। जाउनाव बै समाव बारा गाज्रिया माने आग बारायनो हायाखैमोन। दा आरोबाव मा बुंबावनो, जोंनि समाजावबो माने गोबां थाखा फैसा गोनां सुबुंफ्रा खायफा बिसोरो गिदिर गोलावानो जा, माबा साख्रि मावनाय अफिसारानो जा, माबा थिखादारानो जा, माबा EM-GM फ्रानो जा, बिसोरबो माने सोरबा सोरबाया थाखा फैसा गोनां होनबाथाय बेफोरबायदि गाज्रि गालायाव माने एसे लिंक थाजोबनो नागिरनायखौ जों खोनागासिनो थायो। बेनिखायनो बिसोरो जों फिसा फिसौ मानसिफ्रासो दावराव खालामगोन, ससियेल मिडियायाव लाबोगोन, फोसाबनो नाजागोन, रायगोन बुगोन बेफोरबायदि आखल आखुखौ, नाथाय माखासे मानसिफ्रा मिथिनानैबो मिथियै बायदि थागासिनो, खोनानानैबो खोनायै बायदि थागासिनो। दा आङो बेखौनो खावलायनो, बिमा बिफाखौनो एसे खावलायनो होननानै आं बे भिडिअखौ लाबोदों। नङाब्ला आं बेफोरबायदि भिडिअखौ बेफोरबायदि टपिकनि सायाव भिडिअ लाबोनो, आं बेफोर भिडिअखौनो नायला, दानिया नाया आं बेफोरबायदिखौ। खिन्थु दिनै आं बिमा बिफाखौ एसे खावलायहरनो होननानै बे भिडिअखौ लाबोदों। अननानै जेरावखि फरायनो दोनहरा, जेरावखि माने खामानिफोर मावनो दोनहरा, गेजेर गेजेर गथ'फोरजों थांनानै थाहैफानो हायोब्ला खोब मोजां जागोन होननानै आं सानो। बेनिफ्राय रायजो राजा नोंथांमोन, आं बारा गोबावबो बुंला, आं बेखिनियावनो बुंनानै आङो दिनै फोजोबनोसै। आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला अननानै निमाहा हो। बेनिफ्राय आङो भिडिअफोरखौ इसेबां माने थाब लाबोनो हाया, आंहा बिराद
समनि आंखाल माने आं बिराद बिजियाव थायो बेनिखायनो आङो सप्ता खनफा गाहामजोंसो मालाबा लाबोनो हायो आरो सम मोनोब्ला साननैजों सानथामजोंबाबो आङो भिडिअखौ लाबोनो नाजायो आरो रायजो राजा नोंथांमोना आं हानायसेबां नलेज लानानै माने नलेजनि बाथ्रा बुंहरनो थाखाय आं नाजागोन दा आं बेखिनियाव दोनथ'बाय गोरोन्थि जादोंबा निमाहा होदो गोजोन्थों खुलुमबाय